हेलो फ्रेंड खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि जेन बड' ब्लग चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायलांगोन होननानै मानोना नोंथांमोननि थाखायनो आं दिनै मोनसे फिल्म किसाननि मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों। गोबां नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुदों सोरबाबा 20थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ उमुक थारिखआव मोनसिगोन 18 थारिखआव मोनसिगोन 19 जुलाइआव मोनसिगोन बेफोरबायदि गोबां फेक निउसफोरखौ नोंथांमोना नुनो मोनदों। नाथाय आं बेफोरबायदि फेक निउस होग्रा लोगोफोर जायानाखि ससियेल मिडियायाव गोसारलानाय जे फेक निउसफोर बायदि आं नोंथांमोननि थाखाय होनो सानाखै मानोना आं नोंथांमोननो मोनसे 100% रिल बेबायदि फिल्म किसाननि आपडेट लानानै फैदों मानोना नोंथांमोननो गोबां भारतनि आबादारिफोरा 20थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो थाखाय गोबाव समनिफ्रायनो नेनानै दङ। नाथाय दिनै फैनानै लोगोफोर बे जोबथा नोंथांनि सिमाङा जाफुंनाय बायदि जाबाय मानोना फैगौ सुनिबारहालागैनो नोंथाङा बे 20थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हासिगोन आरो नोंथांमोना साननो हागौ माने बेबो माने गोदाव सोराव फेक निउस फोसावदों होननानै नाथाय नोंथांमोना नैबेयाव नुनो हागोन माने बेयावहाय माने सरकारि वेबसाइट नङा बेयाव फोसावनो हाखाबाय माने 20थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ फैगौ 2 आगस्ट 2025 मायथाइ सुनिबार खालि नोंथांमोननो डिबिटिनि गेजेरजों सोनाय जासिगोन मानोना भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ 2 आगस्ट खालि उत्तर प्रदेशनि बाराणसियाव मोनसे गिदिर मेलनि गेजेरजों डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजों नोंथांमोननि एकाउन्टआव फैसाखौ सोनाय जागोन आरो बिनि टाइमफोरखौ बेयावहाय होखानाय जादों नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायनो हागोन माने नोंथांमोननि बेयावहाय मिथिहोनाय बायदिब्ला बेयो माने 11 बाजिसोआव बे डिबिटिनि गेजेरजों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बे 20थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ सोनानै होगोन। बेनिखायनो जायफोरनाखि भारतनि 9.7 कौटि सुबुंफोरनि मोनसे गोजोनथाव खौरां जानानै फैबाय बेयाव नोंथांमोना नुनो हागोन दे नरेन्द्र मदिया ससियेल मिडियानि गेजेरजों टुइटारनि गेजेरजों फोसावखाबाय आरो सरकारि अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों बेखौ फोसावबाय नायनो हागोन नोंथांमोना 2 आगस्ट 2025 मायथाइयाव माने बेयो मोनसे उत्तर प्रदेशनि बाराणसियाव मोनसे गिदिर मेल जागोन बे मेलनि गेजेरजोंनो बेयो डिबिटिनि गेजेरजों साफ्रोमबो भारतनि आबादारिफोरनो 2,000यै बेयो एकाउन्टआव सोनानै हरगोन बिदिब्ला नायदो नोंथांमोना फैगौ सुनिबारहालागैनो नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हासिगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामना हो जाहाथे आंनि बेफोरबायदि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैनाय बायदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे अल बेल आइकनाव थुनानै दोन आरो बेफोरबायदिनो गोदान मोजांथार आपडेटफोर लानानै फैयोब्ला नोंथांमोननि नटिफिकेसनाव सहैनाय बायदि नोंथांमोना अल नटिफिकेसनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' लोगोफोर बेनोसै नोंथांमोना बारा गोबाव नेनो सम गैला साननैसोल' नोंथांमोना नेदो 2 आगस्ट थामहिनबा 2 आगस्टआवनो सुनिबारहालागैनो नोंथांमोननि एकाउन्टआव 2,000 रांहाय हाबनाय जासिगोन। थ' हामबायसै लोगोफोर दिनैनि थाखाय आपडेट लाना फैनाया बेनो भिडिअफोराव माबाफोर गोरोन्थिफोर जाबायब्ला नोंथांमोना अननानै निमाहा होदो आरो नोंथांमोननिसिम मोनसे आसा थाबाय नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो माबाफोर साजेसनफोर होनो दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंखौबो थुलुंगा हरनो हागोन जाहाथे नोंथांमोननि बेफोरबायदि मोजांथार कमेन्टनि गेजेरजों आंनि चेनेलाबो मोनसे गोजौ फारसे थुलुंगानाय मोननानै आवगायलांनो हायो बेखौ नोंथांमोननिसिम भरसा थानो आसा खालामनो हामबायसै नोंथांमोननि बेफोरबायदि बेसेन गोसा समखौ होनानै आंनि बे चेनेलखौ नायलांनो थाखाय।